Good morning to all. Welcome back again. Hello everyone. My another vlog आङो दिनै गोदान मोनसे vlogआव फिन खेबसे लोगोफोर फैफिनबावलायबाय। नै दा दिनैहाय थांनो लादों गोदान बोसोरजों लोगोसे जोंहा मागो आरो दमासिनि एसे बेरायना फैनोसैलाय आरोना। थ' नै माबायाव थांनो ओंखारदों दा मा होनोमोनलाय बियो राइन' रिजर्ट दा दिन्थिगोन लोगोफोर बिराद बरिया जागोन आरोना दिनैहाय स' ब्लगा फेमिलि नै थांगासिनो सफिया दङ सफिया मायाव थांनो नागिरदों दे खिन्थाद' ट्रि हाउसआव गाखोहैनोसै जों नै दे बिराद बरिया थांगासिनो कारावहाय ट्रि हाउसआव एसे बेरायना फैनोसै आरोना थ' लोगोफोर बिदिब्ला दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय राइन'नि लामा नै जा फाग्लाखा ओरैबायदि आयौ राइन' आगान गोजा गासिबो थांगासिनो गारिया नै लाजाला ओरै जाजोबो माथो राइन' मोनथारसिगोन थांगासिनो ट्रि हाउस राइन' आयौ लामाया बिराद देन्जार जागोन राइन' मोनफैबाय नै बरायबाय वेलकाम राइन' रिजर्ट्सआव हाबफैबाय थ' फाइनालि लोगोफोर नैबे राइन' रिजर्ट्सआवहाय जोङो मोनफैबाय थ' जानो थाखाय दा एसे लाहार फाहार खालामगासिनो दं हाबफैबाय आरोना रेस्टुरेन्टआवहाय थ' बिराद बरिया अर्डार खालामखाबाय दा एसे जानानै आरो बेरायनोसै आरोना थ' एसे रेडि खालामनोसै दिन्थिलांगासिनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय टेस्टि जागोन ना बिराद बरियानो जानायनोसै पर्क फ्राइड राइस लाबाय टेस्टि अमा ड्राय जानो लोगोफोर गरायाव गाखोनायबाय बिराद बरिया थांगासिनो गराया लोगोफोर एसे बेरायबाय रेस्ट लाबाय आं दा दसे गराय सराय गाखोनानै बिराद बरियानो बेरायबाय एसे इन्जय खालामबाय आरोना थ' दा थांफिननोसै दसे बेरायनानै 5 मिनिटसो बेरायबावनोसै आरो थांसै आरोना बेरायखांबाय थांसै नामा हेवा जाला पानी শুকাই গেছি না বৰষুণ নাই যে বিউটিফুল ফ্লেশ
ओरैबायदि समायना बिराद बरिया समायना थ' बेबायदि दै लाखिनानै दोननाय जादों बेवहाय समायना आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला सफिया गराय गाखोदों ना गाखोआसै गरायाव गाखोआसै मानो गरायाव गाखोनांगौ गाखोनानै फाखोसे बेरायबाय बिराद बरिया नांखायो गरायाव गाखोनानै थ' बिदिब्ला लोगोफोर थांबाय थानोसै दिनैनि ब्लगा बेखिनियावनो एन्ड जाबाय जोब्बाय फोजोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन